Hello everyone, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि कुन्टु बसुमतारी YouTube चेनेलाव फिन खनसे बरायहरनाय जालायबाय। दिनैहाय आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय। आं दा फोथाराव थांनो ओंखारदों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ। Hasiginan di sela deh. Deh gai. Malayfोरा गायबायानो गायबाय लोगोफोर। जोंहा दिनैसो खैथा फुजेनदों। जोंनि फोथारा जोबोद गिदिर नै लोगोफोर। गायबायानो नै गोजोननायखौ गायबाय। आं दा थांगासिनो फोथाराव लोगोफोर। सा लानानै थांगासिनो आं दा फोथाराव। फुङावहाय जोबोर अखा हादोंमोन लोगोफोर जोंनियावबो। दाबो एसे फिसा फिसा हागासिनो। बे जोंनि फोथारनि लामा जों गामिनि माने जोंहानि हाया न'निफ्राय 1 किल'मिटारसो गोजान जायो आरो लोगोफोर। नै गुमैया खैथा लांनाय। ओइ मा जाखो? फाय यो जानि गुमै जायो लोगोफोर। बिसाबो गायनो नागिरदों। दा मालाय सब फुबायानो माथो। दे जाबो फुदो। दे गायनाय समावनो गायना लायाबा। जोंहानि हाया मोननो जाथ'वाखै दाबो। आं दा साइकेल सालायगासिनो। माला मोनहैनोलै। साहा लोंग्राफ्रा नेनो हाला बिसोर दा। थाब फैनो हानायबा मोजां जागौमोन। अखा बोथोर गोजांनानै गुदुं जागौमोन साहा लोंनायखौलाय। मोनहैसिगोन र', बारा गोजान गैला। लोगोफोर आं खेथियकसो दे, हाललाय जाम्बासो, जेबो रोङा। आं खेथि मावनासो जाग्रा। दिनै सफैबाय जोंहानि हाखौ मोननोसै। नै जोंहानि हानि सिमाखौ मोनफैबाय। नै बेनिखायनो र' आं फार्स्ट भिडिअ खिथिनाया। अखाबो हाना होलायबायलै डिस्टार्बनो। लोगोफोरनो साहा लोंलायनोसै। दिनै मा बिस्कुट दाना बायदिथाय मिथिलालै। बन बिस्कुट ना मा होनो बेखौ। नै दा बयबो साहा लोंबाय लोगोफोर। अखायानो फैना होलायबायलै साहा लोंबाय थानायावनो। लोगोफोर जानि खैथा फुग्राफोरा मानसिखौनो नागिरना मोनाखै, साब्रैल'। बयहाबो गायनाय फुनाय दिन नालाय साब्रैल' मोनदों। फुगासिनो बिसोरो। लोगोफोर नैबे साथाखौ आंनो बानायदों। माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। सान्दुङावबो सलियो आरो अखायावबो सलियो, टेनसन गैया। नै लोगोफोर जानि माइ गायग्राफोरा इसोरनो आरो।
गामियाव बयहाबो गायनाय फुनाय सोलिबाय थादों नालाय मानसिफोरखौनो नागिरनानै मोना। मोजां जादों ना गायनो? Ini bocoraबो माइ गायथावथाव जादों ना? सान्दुंबो गैया अखाबो गैया। जाबायानो माइ गायग्राफोरा मा ओंख्रिलै? बयलार नोंनियालाय माथो? आंनिया मोनफैथ'वाखैनो र'। सागौ मोनाखै राननानै दासो। दे betul kan Nabo? Aku ini lebat miram sini Nabo. Umar pari. Aku jangan sini kan? Nih biang nih. Aku jangan sini kan? Dali yang kering, hasil jagai boiler hasil. Jadi dia belum kering, di sini ada. Dan jangan sini kan? लोगोफोर आं दा नै माइ गायनो नागिरदों आंबो गायनो रोंगौ नालाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नै जोंहा दा कन्टु फंबाया माइ गायगासिनो लोगोफोर नायबाय रोंखागो जोंहा फाइटिया उन्दैनिफ्रायनो गायखानाय ना। लोगोफोर नोंसोरो जुदि जा फाइटिनि माइ गायनायखौ मोजां नुदोंबा साबस्क्राइब खालाम। आं दा माइखौ दसे गायखांबाय माने गायबाय थाला आरो बिसोरो गायसै आङो दसेल' गायबाय आरो खैथा रोगानो दंबावो नालाय आं खैथा रोगानांगौ नालाय बेनिखायनो दसेल' गायबाय आङो। नै बिसोर गायगासिनो नै लोगोफोर खस्थ' दङलै माइ गायनायावबो लोगोफोर बिराद खस्थ'। मैया खैथा फुनायाव मानसिफोरा बांद्राय गैयामोन दिनैहाय एसे बारायदों माइ गायग्राफोरा थेवबो दिनैहाय गायजोबनो हानाय नङा जोंनि हाखौ। बिगाब्रैसो गायनो हागोन बिगाब्रै थालांबावगोन आरो जोंनिया 8 बिगा नालाय नै बेखिनिखौ गायखांबाय बिसोरो बै आलिनिफ्राय गायबोबाय ओमफ्राय बैसिम मोनहैबाय बिसोरो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ गोबाङानो नायो नाथाय दासिमबो आंनि चेनेलखौ बहुतानो साबस्क्राइब खालामनानै होआखै। नोंथांमोना आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो अब्लानिया आंबो गोजोननाय मोनगोन। थाबैनो नोंथांमोना आंनि चेनेलखौबो 1K साबस्क्राइबार खालामनानै हो अब्लानिया आं मोजां मोजां भिडिअ लानानै फैगोन नोंथांमोननि सेराव। आंबो बेफोरबायदिनो भिडिअ होबाय थानो गोसो दोङो नोंथांमोना आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो। लोगोफोर अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला बेखिनियावनो फोजोबनो सानदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। जेब्ला आं गोदान गोदान भिडिअ हगारो अब्ला नोंथांमोनाबो सिगां सिगां नुग्रोहैनाय बायदि। अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन। गोजोन्थों।